इकुवेलिटि, जास्टिस एन्ड प्रस्पारिटि। रायजो राजा नोंथांमोन, नैबेफोरनो जादों UPPL पार्टिनि मानाव गेदेर प्रमद बर'नि बेफोरनो जादों मट' बे पिस, इकुवेलिटि, जास्टिस एन्ड प्रस्पारिटि नैबेफोरनो जादों मानाव गेदेर प्रमद बर' UPPL पार्टिनि बेफोरनो मट'मोन रायजो राजा नोंथांमोन, एजेन्डामोन। मानोना बिथाङा बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ लानानै बिथाङा मोनसे जोबोद गिदिर सिमां नुदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। मानोना बड'लेण्डखौ एकदम ग्रिन बड'लेण्ड नैफोरबायदि एकदम ग्रिन बड'लेण्ड बिथाङा खालामनो सिमां नुदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। आरो मा होनदोंमोन? मादार सवेल, कमिउनिटि, पिस आरो प्रस्पारिटि रायजो राजा नोंथांमोन। माति, जाति सान्ति आरो मा जाति सान्ति, नङा होमबा? बेफोरनोमोन आरोना मानाव गेदेर प्रमद बर'नि मानाव गेदेर जिथुनाखि उरखाव गोरा बिथांमोननि बेफोरनो आरो मट' आरो मामोन एजेन्डामोन आरो दा बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै। आसा खालामदों नोंथांमोनाथ' नुनो मोनखाबाय नङा होमबा? UPPL दोलोआ थांनाय BTC काउन्सिल इलेक्सनावबो जेनबाय आरो नैबे थांनाय MLA बिसायख'थियावबो जेनबाय। दा आसा खालामदों रायजो राजा, मानो नोंथांमोना जेनदोंब्लाबो गोसोखौ माने लोरबां खालामनो नाङा। मानोना नैबेफोर बिथांमोननि जि मट', जि सानस्रि सान्थौफोरा थैनाय नङा, थांनानै थाबाय थागोन। आरो आसा खालामदों बिथांमोना फैबाय थानाय जिथुनाखि 2030 मायथाइयाव बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरा अनसायोब्ला, मदद खालायोब्ला, फिन खनसे पावाराव फैयोब्ला बिथांमोना बेफोर जिथुनाखि मट', जि मिसन आरो भिजन थांखि बिथांखिफोरखौ बिथांमोना मावफुंनो थाखाय खाबु मोनगोन आरो रायजो राजाफ्रा बेफोरबायदि जौगानायखौ मोननो हागोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो आसा खालामबाय जाहाथे उननि समफोराव, दाथ' जेनबाय नङा होमबा, उननि समफोराव इसोरा अनोब्ला, रायजो राजाफ्रा अनसायोब्ला, बिथांमोना पावाराव फैफिनोब्ला, UPPL पार्टिया पावाराव फैफिनोब्ला, बे माने मादार माने सवेल कमिउनिटि, बेनिफ्राय माने पिस आरो प्रस्पारिटि, नोंथांमोना खोनादोंना? गोजोन, खौसेथि, जौगानाय आरो गोरोबलायनाय, नङा होमबा? बर' हारिनि गेजेराव बड'लेण्डनि सिङाव थानाय जेसेबां माने 26टा जन'गोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाय, नङा होमबा? बेखौ मा होनदों? इकुवेलिटि ना, पिस, इकुवेलिटि, जास्टिस एन्ड प्रस्पारिटि होननानै बुंदों रायजो राजा नोंथांमोन। थ' थारैनो नोंथांमोना मोनथिबाय नङा होमबा? थांनाय 5 बोसोराव बे पिस होननाय बुस्थुआ, इकुवेलिटि समान, पिस गोजोन, इकुवेलिटि समान, जास्टिस माने बिजिरनाय आरो प्रस्पारिटि आरो जौगानाय, बेखौ नोंथांमोना थांनाय 5 बोसोराव नङा होमबा मोननो हादोंमोन ना? 100आव 90%बाबो नोंथांमोना मोननो हादोंमोन। थ' आसा खालामबाय उननि समफोराव बिथांमोना पावाराव फैयोब्ला, फिन खनसे सरकाराव फैफिनोब्ला, जाहाथे बिथांमोना बेफोर जिथु थांखि बिथांखि, मिसन भिजन ना, बिल्डिं ना, पिसफुल पिसफुल माने बिल्डिं, नङा होमबा? नैबेफोरखौ माने बिथांमोना मावनो खाबु रायजो राजा होयोब्ला, रायजो राजाफ्रा होयोब्ला, थारैनो बिथांमोना फिन खनसे जोबोद मोजां खामानि मावफिनगोन आसा खालामदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो नोंथांमोना सिन्था खालामनाङा, फिन खनसे फैगोन। नेनानै थागोन नोंथांमोना, नङा होमबा? बै समखौ नेनानै थागोन। सानसे समाव माने मा फैगोन? मोजां सम फैगोन। बेखौ नोंथांमोना नेनानै थादो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। उननि गोदान भिडिअ फिन खनसे लोगो मोनफिनगोन मिजिङै।
आरो जोबजासिम नायनो थाखाय नोंथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय। गोजोन्थों। थेंक इउ। लाभ इउ अल। आइ लाभ इउ।